बर' हारिनि जांख्रिथायारि आफाद Nlfb आफादा नैथि खेब गायसनथाय सान फालिदों। बर' हारिनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय जोनोम मोननाय बर'नि जांख्रिथायारि आफाद Nlfb आफादनि दिनै नैथि खेब गायसनथाय सान। बे सानजोंनो लोब्बा लाखिनानै दिनै फुंबिलिनिफ्रायनो क'क्राझार आरो उदालगुरि मोन्नैबो जिल्लायाव थानाय Nlfb आफादनि डिजिनेटेड केम्पआव मेहेरगोनाङै फालिनायखौ नुनो मोन्दों। मख'जाथावदि Nlfb आफादा थांनाय 2 बोसोर सिगां दिनैनि सान एबा 12 अक्ट'बर खालारावनो जोनोम मोन्दोंमोन। थांनाय 2020 मायथाइयाव बर'नि गेजेराव बिटिआर गोजोन गोरोबथा जानायनि माखासे दान उनावनो फिन जांख्रिथायारि आफाद Nlfb आफादा जोनोम मोन्दोंमोन। जाउनाव गोजोन गोरोबथाया बर'फोरनि थाखाय थोजासे नङा। बेखौ लानानै गोख्रोङैनो बर'फोरनि थामोनथा रैखाथिनि थाखाय फिन हाबा मावनो बर'फोरनि नासयजानाय थगायजानायखौ गोख्रों नोजोर बोनानै Nlfb आफादा जोनोम मोन्दोंमोन। जोनोम सान फालिनायावनो आफादनि गासै दैदेनगिरिफोरजों लोगोसे गोख्रों मावथिफोरखौबो आफादनि आदर्श बायदियै आफादनि आब्रुथिजों गावसिनि गानग्रा जोमग्राखौ गाननानै फालिनायखौ नुनो मोननाय जादों। गासै बर' रायजो राजानिसिम जोंनि नैथि गायसनथाय साननि गोजोन हामलायनायखौ बावहरग्रोयो। थांनाय 2 बोसोर सिगां जोंनि Nlfb आफादा जोनोम जादोंमोन। दा बे जोनोम सानखौनो गोसोखांनानै जोङो दिनै क'क्राझारनि सान्दामारि Nlfb डिजिग्नेटेड केम्पआवहाय खोब मोनसे रंगिना संगिना भाबै जोङो खुंफुंनो थाखाय थिरांथा लादों बा खुंफुंगासिनो दङ। जोंहा दायो ओरै बिबार बावनाय हाबाफारि सोलिगासिनो दङ। जोङो बेवहाय केम्पआव थाफैनाया दिनैसिम 1.5 बोसोर जाबाय। आरो जोंखौ आसाम गभर्नमेन्टआ मोनसे आसा होनानै दोनदों। बे आसाखौनो जोङो नेनानै दङ आरो जोङो Nlfb आफाद हिसाबै आसा खालामो जोंनि जि नेनानै थानाय फिथाइ, बे फिथाइया जाहाथे मोजां जायो। बर' हारियाव दिनैसिमबो जेंना सुस्रांजायाखै, बिनि सायाव मा फोरमायनो सानो? बर' हारियाव दासिमबो जेंना सुस्रांजायैनि गुबै जाहोनखौनो आंनि मोन्दांथियाव बे जाहैबाय जों खौसे नङा। जेब्लासिम जोङो बर'आ खौसे जाया अब्लासिम बर' हारियाव जेंना जेंगोनाया जोबनाय नङा। दा बेखायनो आङो Nlfb आफादनि सासे गाहाय नेहाथारि हिसाबै खावलायहरनो सानोदि गासै बर'नि दैदेनगिरि लोगोसेयैनो जोंनि आफादनि सोद्रोमाफोर आरो लोगोसे जोंनि गासै रायजो राजाफोरा खौसेथि जानांगौ। बर' हारि जौगानायनि थाखाय थामोनथा रैखाथिनि थाखाय जोङो खामानि मावनांगौ। नोंथांमोननि उद्देश्यखौ लानानै आसाम सरकारनि सावरायनाया बेसेबां आवगायनानै दं? जोंनि थांखिखौ लानानै बा जोंनि उद्देश्यखौ लानानै सावरायनायाथ' खोब मोनसे मोजां लेभेलावनो दङ आरो आसा खालामो जोंनि नैबे जि गायसनथाय सान हाबाफारि, बे हाबाफारि उननि समनिफ्राय जोंनि सावरायनाया मोनसे मोजांसिन लेभेलाव थांसिनगोन होननानै जोङो आसा खालामदों। रन्जन दैमारि बिथांनि सायाव नोंथांमोनहा मा फोरमायनो सानो? जिहेतु बिथाङा दिनैहाय जाफन जोबथाय सारनि साजा मोननांगौ मोनदों। रन्जन दैमारि सारखौ जोङो मान होयो Nlfb आफाद हिसाबै आरो इयुनावबो होलांबाय थागोन। बिथांनि जि मानगोनां हाइकर्टआ राय होबाय बेखौ जोङो इनायैनो दुखु फोरमायदों आरो जोङो सानाखैमोन जे बिथांनि जि राय, बे राया आरो फिन जिउ जोबजासिम जोबथाय सालियाव थानांगौ बे राय जागोन होननानै जोङो फोथायनाय दङ। जोंनि Nlfb आफादनि गायसनगिरि आफादगिरि बिथाङा थाबैनो उदां अख्राङाव फैनानै जों समस्त बर' रायजो राजानि थाखाय खामानि मावनो खाबु मोनगोन होननानै आङो फोथायनाय दङ। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय MB रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान OCA मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गावनि मबाइल ग्लास बायनायखौ MB रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे MB रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइभ, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। MB रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि MB रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 84719
72412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।